Hello friends, bye Bodo Info YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा big update ITI लाग्राफोरनि थाखाय गोदान admission नोंथांमोननि थाखाय आपडेट फैबाय SCBT NCBT 2024 जायना ITI दङ नोंथांमोना गुबुन साख्रियाव एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे साख्रि नोंथांमोना मोननो हायो थ' बेनो जाबाय देग्लाय आसाम ADRE याव नोंथांमोना जायफ्रा ITI दङ एक्सट्रा पस्ट दङ 1000 नि बारा दङ बेयाव नोंथांमोना चान्सखौ मोनसिगोन आरो साख्रि मोनसिगोन थिग बेबादिनो ITI कोर्स एडमिशननि थाखाय अफिशियल मोनसे नोटिस फैबाय जों बेखौ नायगोन आरो लोगोसे नोंथांमोननिया 14 इयार्स जानाय लोगो ITI लानो हायो आरो बेयाव बबे सेन्टार दङ जों बेखौबो नायगोन लिंकआ माब्लानिफ्राय एक्टिभ जागोन A to Z नोंथांमोना दिनैहाय बड'जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन स' बिदिबा गोबाव खालामा जों थांनो अफिशियल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै दा लोगोफोर जों फैबा अफिशियल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना मिथिगौ बेनो जाबाय स्किल एन्ड एमप्लयमेन्ट नोंथांमोननि बेवहाय ITI एडमिशन जायो अके एन्ड बेनि अनलाइन एप्लाइ डेटआ 20 मेनिफ्राय जागोन अके 20 मेनिफ्राय एबा दिनैनिफ्राय लिंकआ एक्टिभ जानाय लोगो नोंथांमोना एप्लाइ प्रसेस भिडिअ खालामगोन आरो लास्ट डेटआ 14 जुनसिम थागोन दा लिंकआ 20 मेनिफ्राय एक्टिभ जासिगोन एबा दिनैनिफ्राय दायो जाथ'वाखै भिडिअ खालामनायाव देन बेनिफ्राय बबे सेन्टाराव दङ जों बेखौ नायगोन दा नोंथांमोननि कोर्सखौबो जों नायगोन नैबे एबाउटआव फैनानै नोंथांमोना कोर्सखौहाय नायनो हायो जे नोंथाङा ITI खौ बबेयाव लागोन देन फैबाय कोर्सआव नोंथांमोन नायनोब्ला प्रग्रामाव थुदो बेयाव थुनाय लोगो नोंथांमोननि क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ गासैबो डिटेल्स दंखाजोबो दा फार्स्टआव नै नोंथांमोननि माखासे ट्रेड वाइसआवहाय दङ सिरियल नाम्बार 1 आवनो दङ स्टेनोग्राफार नोंथांमोननिया एन्ड फेशन डिजाइनिं बेफोरबायदि दङ बेनिफ्राय नोंथांमोननि डेस्कटप दङ माल्टिमिडिया एनिमेशन दङ बेफोरबायदि गोबां रोखोमनि बेखौ स्क्रिनशट खालामना ला आरो बिनि कोर्सआ जाबाय 1 इयार आरो बेयाव लानोबा नोंथांमोननिया 10 पास खालामनांगोन स' 10 पास खालामबानो बेयाव नोंथांमोना हागोन देन सेकेन्ड नाम्बाराव फैयोबा कम्पिउटार अपारेटराव फैयोब्ला नोंथांमोना 1 इयार कोर्स दङ बेयाव 10 पास खालामनांगोन बेनिफ्राय 3 आव फैयोबा बेनिफ्राय नोंथांमोननि बे BLWT बड' लेंगुवेजनि सायाव लानोबा 6 मान्थ्स दङ बेयाव 10 पास खालामबानो नोंथांमोना लानो हागोन देन नाम्बार 4 आव मेकानिक डिजेल बा फार्म अपारेटर काम मेकानिक दङ प्लास्टिक प्रसेसिं अपारेटर दङ मेकानिक ट्रेक्टर दङ बेफोरबायदियाव 1 इयार दङ कोर्सआ बेयाव 10 पास खालामनांगोन होमबासो बेयाव नोंथांमोना हागोन स' बेनिफ्राय साबजेक्टआ साइन्स आरो मेथ्सआ थाथारनांगोन 10 पासआव बे थाखायो बेखौ नोंथांमोना लानो हागोन जुदि मेकानिक जानो गोसो दङबा देन नाम्बार 5 फैनाय लोगो नोंथांमोना बेफोरबायदि प्लास्टिक प्रसेसिं सेक्टर गोबां रोखोमनि दङ नोंथांमोना कन्स्ट्राक्सन एन्ड वुड वर्किं सेक्टर स' बेखौ नायोबा 1 इयार आरो 10 पास बेयाव खालामनांगोन स' नेक्स्टआव पेन्टाराव खालामनोबा नोंथांमोननिया 2 इयार्स बेनिफ्राय 10 पास खालामनांगोन एन्ड 7 नाम्बाराव दङ मेकानिक एग्रिकालचार नोंथांमोननि मेसिनारियाव खालामबा 2 इयार्स बेयाव 10 पास खालामनांगोन साइन्स मेथ्स थाखायो दे नाम्बार 8 नोंथांमोननि सयल टेस्टिं एन्ड क्रप टेक्निशियान बेयाव 1 इयार 10 पास खालामनानै बेयाव जागोन सेम साबजेक्ट दाना फैबाय 9 नाम्बाराव मस्टलि बेयाव बांसिन एक्टिभ एबा बांसिन एडमिशन लायो बेनो जाबाय नोंथांमोननि इलेक्ट्रिशियान मेकानिक मटर भेहिकेल एबा नोंथांमोननिया गोबां रोखोमनि बेयाव दङ स्क्रिनशट खालामना लादो आरो बे जाबाय 2 इयार्स आरो बेयाव 10 पास खालामनांगोन साइन्स मेथ्स थानांगोन आरो ADRE याव बेयाव पस्ट दङमोन बांसिन नोंथांमोना बे सेक्टराव लायो आरो फिल्डआबो बारा दङ स' बेखायनो जायफ्रा गोसो दङ बेयाव नोंथांमोना 9 नाम्बाराव लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय जों थांसै दानिया 10 नाम्बाराव दा जायफ्रा ITI थायो गुबुन जबाव बांसिन चान्सखौहाय मोनो नोंथांमोना गोबां रोखोमनि RRB आनो जा बा स्टेट लेभेलानो जा जि नोंथांमोननि माने एक्सट्रा पस्ट फैयो बेयाव हायो देन फैबाय वायरमेन जायफ्रानोखि क्लास 8 ल' पास मिनिमाम नोंथांमोना 2 इयार्स कोर्स लानोबा वायरमेन लानो हागोन एन्ड नोंथांमोननिया बेवहाय ITI लानो गोसो दङबा क्लास 8 पासफोराबो लानो हागोन जेबो प्रब्लेम गैया देन फैबाय 11 नाम्बाराव वेल्डार दङ प्लाम्बार दङ ड्रेस मेकिं दङ स' बेफोरबायदियावबो लानोबा क्लास 8 पास जाबानो नोंथांमोना लानो हागोन अके बे जाबाय मिनिमाम क्लास 8 पास 10 पासआबो हायो जेबो नङा नोंथांमोननि गोसो बेनिफ्राय लिंकआ दिनैनिफ्राय एक्टिभ जागोन इभिनिंआव नोंथांमोना भिडिअ मोनगोन दा नोंथांमोना 20 मे दिनैनिफ्राय लिंकआ एक्टिभ जानाय लोगोनो जि सेन्टाराव लानो गोसो दङ बेयाव एप्लाइ खालामबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि काट अफ एबा नोंथांमोननि पार्सेन्टखौ लानानै स' नोंथांमोना एडमिशन लानो हागोन आरो दा नै माखासे सेन्टार्सनि लिस्ट दङ बेखौ नायनोब्ला नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामबानो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिपसनाव स' बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै A to Z नायनो हागोन स' बेवहाय गभर्नमेन्ट दङ बेनिफ्राय प्राइभेट दङ जेराव गोसो दङ नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय बेनिफ्राय लकेलिटियाव नोंथांमोना ट्राइ खालामनानै एडमिशन लानायनि टारगेट लानो हागोन आरो बे एडमिशननि क्लासआ जागायसिगोन आगष्टनिफ्राय क्लास जागायगोन नोंथांमोननिया स' बेनोमोन ITI नि माखासे लेटेस्ट आपडेट्स